बेलाखेना हामबाय जों 2025 नो याकरै तो 2026 याप्रि रेखा दिनै के साननै आं बागै विशेष के चिनी मीडिया रनो आबुनि बिसे मुचिनि कपरक चैनल रनो बेलाखेना हामबाय मारबो चिनी एडिसी शिक्षा दप्तर नि तिनी नरंग मारिक माखाय अमो जे नरक जतन सेमा नरक जतन भुक्तभोगी जे एक सप्ताह रम्बई त्रिपुरा सह उत्तर पूर्वांचल माने भारतवर्ष नताभुक्त कसांगमानि महल जेभाबे कसांखा माने जेभाबे थान्दांखा सेमारावनि तुलनाय ताग्लाय बेलाखेना कसांगमानि बांगो आबुनि बागै एडिसी आमचायो ताबुक टोटाल 1601 जे स्कूल तमनी आबंखा जतनसै रिमोट एलाका ताई करै एलाका हनै जों साइमानो बेलायखाना हाजो खापारो चिन बरक तंजाबायो बरनि स्रायरक न स्कूल रहनानै बा जारा स्टुडेन्ट रक स्कूल फाइनानै म कसांमानि जरावो बर मुतै सम्भव गैया आबुनि बागै चिनि बरमनां सीएम भाई बिनि एक पारमिशन नांगो चिनि हेड ताई चिनी जत आईएस रग तिनी जों मीटिंग चिनी मीटिंगो मिशन 3 और जे जों जे पायलट प्रोजेक्ट मीटिंग जखन जतन फाइबे गया चिनी 30 टा आईएस रग बरनिबो एकई बक्तव्य अंतत सर अंतत एक सप्ताह जाबत बंद तनिखेन बेलाखेन हामनाय कारण गार्जेन रग स्कूल थांगिनाय अनुरोध खाय दंबायखा आबुनि बागै जों एडिसी गभर्नमेंट प्रशासन जों सिद्धांत नाखा जे बुसकांनि 3 अर्थात खाना जानुवारी तालनि खानांखा 3 तारिख खानानि सिमी बुसकांनि 13 तारिख जरा 10 दिन आबुनि परीक्षा तो हांराय ताइबो कसांमा बारी मानो वेदार नि जे रिपोर्ट अनुसारे ताइबो कसांमा संगना बेसि आबुनि बागै जों एडिसी कर्तृपक्ष जे जत स्कूल चिन एडिसी नि जों बन्द ना रखा आरो जायगा ताइ कक दङ जे स्कूल चिन बोर्ड नि एग्जाम चलि दङ बोर्ड नि एग्जाम माने बुसकांग रमनि 10 रंनि 9 रंनि बा 7 रंनि आबोका बोर्ड जेमन चिनि खुमपुई बादेबो चिनि जे दलाई नर्थ गाय चिनी उनकुटी रग चिनी एसबी स्कूल दङ 6 to 8 आरो रग जरि परीक्षा चलि दं खाय आबो कन्टिन्यू ना परीक्षा चलिनाय आबोनि बागै जत्तनि ककनो खनावै जत्तनि दुखनो बुजिवैनो जों एडिसी र बुसकांनि 3 तारिखनि सिमी खनानि सिमी 13 तारिख जरा जों आपातत जों स्कूल बंद घोषणा खायरि जाखा एजे आं ईएम एडुकेशन हिसाबै हामबाय सर सिनिकाबो चलिनाय बोर्ड एग्जाम खाय चलिनाय सीबीएस सिमपांतुं टीबीएस सिनिपांतुं बोर्ड जरि एग्जाम चलितं हाखाय आबोके कन्टिन्यू आबो चलिनाय ओके स्कूल लंने हाइना ट्राई रं आमा हाके एग्जाम चलना आबो आबो तो आसुक जामेलाया तब उ सिकन रक निनि प्री नार्सारी থেকে निनि 1 to 5 आबरन तो कोन स्कूल ताव पर्यन्त चिनि थानि गखरै हस्टेल लका बाहायनाय नायसा हस्टेल तो निजांनाय हस्टेल नि कोनो नगो थांगाना आमा हाय जों हस्टेल तो आरो तो क्लास जोंले असुस्थ रंखा बा कोनो विपद असुबिधा खाय तो कोनो असुबिधा करे आर हांग्रायनि तो जों सब समय न किछु हलिडे मान खाय हांग्राय तो जतो नगो हांग्राय खायो हांग्रायनि तो जों मारनाय सालसा सानै निबागै फानो যারা থানা মুসুনার সুনাই থানা মুসুনিয়া जों दार तन्नाय आबुनि बागै कोनो असुबिदा गला आबो जों जतन तैसा जों पिउटी रो गय सालायना आबो तैसा जों सालाय जानाय क्या एडिसी आरो ता कोनो सन्देह राज्य सरकार থেকে কোনো আবাহাই বাতা দাদা মানে राज्य सरकार न तो अनेक गार्जियन अनुरोध खायखा गोबां लेखालेखि नुखा ससियेल मिडिया नुखा अन्तत पक्षे अ 7 টাকা সাপানো 15 তো নিথুম যতনের একটা আরজি स्ट्राइक चिकन रंग आसुक स्ट्राइक रंग जे ताव स्कूल रहनानि अब खूब कठिन आं
आं साइबामा मते गोबांमा प्राइवेट स्कुल किन्तु ओ याप्रि मारमखा बरबो सुटि गुसुना माखाया डिउ टू अतिरिक्त सिनि गोसांमानि बागै सार तेकेसे जों नों ता प्राइभेट ताबुक तुरुक जों प्राइवेट स्कुल नि जत लिस्ट आरो नि टीचर स्ट्रेंथ स्टूडेंट स्ट्रेंथ जों ताबुक तुरुक कालेक्शन खाइ दङ एवं गभर्नमेंट नि गाइडलाइन जदि बर फुलफिल खायाखै হয়তো जों एडीसी কর্তৃপক্ষ বসুং বনো एक्शन नाय मानो आइटा याबन एक्शन दानाय मान बो सबमिट खाया बो आईएस कयटा प्राइवेट स्कुल दं बाहाय चलि दं बिनि फीस नि अवस्था बाहाय आबरबो जों जतन मोटामुटी तिनि सालायया अ बेपारबो जों अनुरोध खायनाय जेतु सरायरंनि वानसुगै हाइता खायतों इसर कोनो धरने कसाङै एक्सिडेंट अनेक जायगा सुनो हरले एक्सिडेंट दं सरायराव माने आसके कसां गताइखौ आबो जेन खायातै শুধু পড়াশোনা নচিনা খাইকেংলা বুনি স্বাস্থ্য দিকে বুঝুং চিনা मा खाइले ना স্বাস্থ্য যে হামিয়াকা आरो कुलुम कसा कंगरा इंगिने निमोनिया रक मानजागि तंखांखाय आप्रु आबनि खरसावर नायबा आबो कि आरो नि टीचर रक आरो नि स्कुल कर्तृपक्ष दर नायबा गोबां मा सेरक कुलुम कसा ngै दं सार नंनि एडीसी एरियान बे गोबां मा स्कुल कत प्राइवेट दं मन्टर हाइया কিন্তু যখন সোশ্যাল মিডিয়াতে যখন নুকনাই যে হাই नि কারণে মুতি মুতি ইনকা गोबां मा बरक हामबायनाय जोंनो गोबां मा गार्जियन जोंनो हामबायनाय स्टेट गभर्नमेंट अब गार्जियन प्रेसार नाय ताबो एडीसी जे खाइमाखै नके तां खाइमियांनाय अ ककटा हामबाय